खुलुमबाय सोनाबफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजेयाव जेव फगवारनाय महर लानो सोनाबफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबोद जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय बेसेबांबा गोबाव उनाव दिनै एसे बाब्राबस्रोफ्लालायबाय आरोना आङो माने हुरा आरो बांद्राय अभारलड मोनबाथाय एसे हुरा बाब्राबो आरोना सोनाबफोर ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना माने बिराद हेभि जागासिनो दंमोन ना आङो ओमफ्राय बेखौनो एसे गेद्दा गेद्दि खालामफ्लानोसै होननानैहाय फिसालाखौ टिउसनाव दोननानै फैनानैहाय बेखिनि हाबाफारिखौ मावबाय आरोना आङो ओमफ्राय फारसेथिं फिसाजोआ टिभि नायगासिनो दङ माइ समय रिमटखौबो लायो माबा बे थुफ्राङो सेसो आयौ गैलाहाय दांखोलोदो ओमफ्राय गोबावजों खनसे खालामनो नायलाय अमा बुरै बिराद मेङोबो आरोना बेनिफ्रायहाय बारा गोबावबो नङा 20 मिनिटसोल' आरोना ओमफ्राय हाबाफारिबो दङ दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबायबो आङो ओमफ्राय बाजार फारसे थां होननानै ओंखारबोबाय दसे उनाव ओमफ्राय अखासो दोमैबाय आरोना नै थाइसे थाइनै थाइफ्रिबावबायसो खम जारला हुलुस तुलुस हिर' हन्डाजोंसो फैबावदोंमोन मा जाखो बियो साथायाथ' लाखादों खिन्थु जानाय नङाना गंनै लायबावसो नै बिमायानो लाखाबाय आरो फिसाजोआबो लाबावबाय बिपदसो रिटार्नसो खालामफिननांसिगोन सेस अखाया दाना माने ओरै थांनो जानानै आङो खरमतला फारसेनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै जाग्रा लोंग्रा दखानावथ' हाबहांदोंमोन दा बुंसै अबस्था गैला साइकेल सिजोब्बाय ओमफ्राय बै मैगं दखानावनो एसे मा मोनो माने बिथिंबो बर'मोन आब'मोन मादैमोन जिरायोमोन आरोना बे अखायावलाय आरो बहा मोनबावनो सेस उफाय गैया फिसा दंबावोमोन अखाया थावबाबो ओंखारबोबाय जोङो मैगङानो अखा हानायजों जाबजों जेखौ लायनो थांदों जेखौ जायो बे गैया आरोना बै फारसेसो थांबावनांसिगोन माने जों खरमतला फारसे थांदोंमोन नालाय आदारल' एसे लानानै फैबाय दै अखायालाय गारबायमोन नै दासो बहायहांदों मैगंफ्रानो अखा गारनानै हुलुस थुलुसनो र' बेथ' दालि पक'रा ना 20 टाका दे बयबो गोलोमफ्रु महरजों मोनफैबाय जोङो आसुरित हुलुस थुलुस ओंखारलांनाय ससेनिफ्रायनो बोथोरानो एकदम बोरैबा खारना दानि दैखौ मानो दांदों बिदायाबो टिउसननिफ्राय दाबो फैयाखै आरोना थांस'बावनोसै साइकेलजोंनो मालफ्राबो बेनो कबि सोंदोंमोन आङो 70 थाखा केजि हे भगबान नमस्ते होननानै उल्था फैफिनबाय आङो 10 थाखानि थालिर 20 थाखानि मा होनो खायलाबसे जोगोनार आरोना जोगोनाराबो खर'थिं गैयिनि गैयि एसे गुवार हाबाबो जायोमोन होनबाय आं मादैमोनखौ बिराद दाम जादोंनो दा मा होनबावनो आरो बेखौनो लानानै फैबाय ओमफ्राय आदार आरोना ओमफ्राय बिदाखौ नायस'ग्रोनोसै बेफोरखौ गाबोन फुङाव जानो दासान्दि फुंफ्राव जानोबो जेबो गैया सुजि ओमफ्राय सम दाउ बेदरफोर जाबा नै नांगौ जायोना बेखौ लानानै फैदों आरो आं नायनाने माने आं बिथांजों एसे रायजास्रो हरगासिनो दं आरोना मैगं थाइगं लायैनि गाव थांनायनि उननिफ्रायनोथ' मैगं रोगानाय नियम गैया आंना जाखिनि खनसे थांदों बायथ' मैगं लाबोयाखै आलु सामब्राम बिदिसो लाबोदोंमोन नालाय लायनानै जानो हाला रानथाबनानै थाबाय थानोसै होनहरगासिनो आरो फुङाव मा जाखो मा लोंखो मोनायाव मा जाखो सानसुआव मा जाखो बे आलु दालि दाउदै होननानै खिथाहरगासिनो दं नालाय मैगं लायनो हाला नोंलाय अहा लायनो हानो नोंलाय अहा ओंखारलांनो हानो बिदि होनलागासिनो दं आरोना आंहा आरो बिनथेर ओंखारलांनाय जालायलाङा आरो जै ओंखारलांबाय नालाय लुंगा लुंगि रानथाबनानै दंखायोमोन नालाय ओमफ्राय सिदा ब्लगसा अखानायै जाफैबाय आरोना साहा पानि लोंखांबाय माने ओमफ्राय नै मैया जाखिनि मेथाइ लाबोदोंमोन साफा ना गोदि मोदिबो बारग'वासै होननायसो जाहैबाय नैबे टप हार्सफ्रा मोनथाम मोनब्रैसो दङ बिस्कुटा बेबो साफा पतन्जलि थाइबानि बिस्कुट दंमोन मोननैसो बेबो साफा ओमफ्राय नै बे केकआबो साफा आरोना जाखिनि लाबोदोंमोन साफा माने साहा पानि लोंखांबाय जोङो साफा आरो गैला ओमफ्राय बे खालारिफोरखौ सुनो सोलाबावलासै आङो सिदा फिसालाखौ टिउसनाव दोनलांग्रोनोसै फुङावनो टिउसन लायोनो दिनैहाय अखानायै मेथ्स दं नालाय बायद'आव माने लेंहरफिनदों आरोना एसे मेथ्सफोरखौ क्लियार खालामनानै होनो नागिरदों खोमा माबा जाबाय फैदो थ' फटाफट दोनहैनोसै बेनिफ्राय टारगेटआथ' मोननै मोनथाम दङ गोसोआनो मोननै मोनथाम जानानै दङ माने क्लाब जानानै दङ आरोना दा बबेखौ सेलेक्ट खालामनाय जायो मोनथिया जायखिजाया ओंखारलांगोनसै सनाफोर जोङो सिदा फिसालाखौ दोननानै ओमफ्राय नै इउ आर सेलेक्टेड होननाय बायदि फुजि एक्ट्रेसनि न' खाथिनि आदारावसो आरोना हाबबाय बे आथिं रद'खौबो जा लब जादोंमोनहाय आङो ओमफ्राय हारसिंना बोरैबा मोनलायलाङो आहि पाइसे आयौ फवासेखौ समाया नुलायथारोहाय 100 थाखानिबासो एसे स्र' समायना नुलायो
मानसिया साबोसो बेखौ बाथो खिन्थु बेदरखौबा समायो नामा जायोहाय मा मेल्ला बेमबा सौफैबाय नालाय आरो माथोबाव जेरै गालांदों ओरैनो दं लेथेर फेथेर आरो माथो फटाफट स्रां स्रिं खालामनानै लाग्रोनोसै आङो ओमफ्राय दासान्दि ब्लगफोरखौ बिदिनो क्लियार खालामनो हायाना आङो मैयानो एसे दिनैनो एसे बिदि जालाबायो आंना थ' फिसालाजोंबो एसे बांसिन ध्यान होनांगौ जादों डिउटि थ' बे डिउटिया माने ओरैबायदिसो आरोना जाहाथे बिनानावा बिदाखौ दिगदार खालामैया बेखौसो ओमफ्राय दा बे मेथ्स आरिफोरखौ आं डाइरेक्ट खिथानो लायो लाजिया फांजिया आं हाला आरोना क्लास 6नि बे मेथ्सफोरखौ आं हाया फिसालानिखौ एकदम आं बिराद दिमाग लागायनांगोन आंबो प्रेक्टिस खालामनांगोन एसे एगजामपोल मोननांगोन थेवबाबो आङो माने क्लियार खालामनो हाजोबनाय नङा आरोना खारनखि आङो मेथ्सआव बारा थिग नंखायामोन मानसिया लेकिन 5, 6सिम थिग दंमोन नाथाय बिदिनो 7, 8, 9, 10 मोनलांनायाव आं मेथ्सआव फुरा गैया जालांखादों आरोना हारसिंनो मोखासथ' लालाबायनानै फुमसुफोरखौसो मोखासथ' लालाबायनानै फोरखाखौ होयोमोन आरोना खुनुरुखुम खम जारला ओंखायनो आं डाइरेक्ट सारेन्डार होयो खिन्थु क्लास 3सिम आङो फुरा आंनो फोरोंदों फुरा आंनो आरोना न' टिउसन होआखैमोन नार्सारि टु क्लास 3सिम आंनो फोरोंदोंमोन A to Z बिमा फिसामोन जोंना अब्ला बिनानाव गैयामोन नालाय बिनानाव जानायजों जाबजों ओमफ्राय मेथ्सफ्राबो हार्ड जालांबाय आंनाबो दिमागफ्रा बारा खामानि होला गन्डगल जाबाय बेनिफ्राय 4निफ्राय बे टिउसन होनायसै ओमफ्राय डिउटिया जाहैबाय मा बिनानावजों फरायनाय समाव गोजान थानायनि बिदिल' आरोना ओमफ्राय नै दा फुङाव एसे गावखौ ABCD लिरनो होननानै लोगो लाबाय आंसो लिरदों Eखौ बेखौनो बिदानो खिथानो होननानै दों थाङो बेफोरखौनो माने एसे गोजान दोननो थाखायनो आंना माने डिउटिया बेसो आरोना जुनारफोर ओंखायनो माखासे गाले गुजाय खामानि आंना थायो अरजाया बेफोरो लासैनो जालांगोन नाथाय फरायनाय टाइमाव जेबा मा जानो नङा होमबा थ' सोलिगासिनो आरोना दा फरिखा हाबियालि जागासिनो दङ नालाय दा ओमफ्राय डिउटिया एसे माइनास जालायबाय नालाय बिदाखौ टिउसनाव दोननानै फैलायबाय नालाय बिदा स्कुलाव थांखांबा बिदा टिउसनाव थांखांबा बिदिबाल'सो एसे साबसिन जायो जेनेबा ओंखायनो बेयावनो एसे भिडिअखौ मारिनानै लाबाय आरोना नानि ABCD फरायबावनोसै सुना दे फरायबावदो इयो नों लिरनाया अबेमोन खिथालाय दे नों दहाय लिरनाया अबेमोन नों मा लिरदोंमोन दहायो नै बिदि लिर अ जायो होनबाय नालाय बेखौल' मोजां मोनथारसै गाव टुइ जा अआनो अभारलड जाबाय आरोना बैथिंबो अ गोजा बेखौनो बिजानो खिथाहैबाय थानो नागिरो सारलासो ओइ बिजाखौ दोननांलायबाय 10 थाखा हागरनानै फैलायबाय मा जादों नों जेम्स जाखांबाय गैला जाजोब्बाय जेम्सखौ जाजोब्बाय नों आयो उदै सायो होननाया इदि जाबा गाव खोनासंनो बानाय गाव माबानाय बाथ्राखौबा सोंफ्लाबाय थागोन आसिबार ओरैबादि मानसि बियो दे देखाया महा जारलासो आरोना ओमफ्राय सुनाफोर आं बेनि सिगां ब्लगआव गोबानाय लोमजानायनि देखायदोंमोन ना खनसेल' गोबानानै मानसिया बे उन्दुनायनि उनावनो बे मोजाङानो मोजां बेलासिफ्राव माने सानसुफ्राव मोजां ओंखाम जादों आरो मोनायावबो गाइखेर ओंखाम मोजां जादों ओमफ्राय क्रिमिनि मुलि लाबोखानाय दंमोन नालाय सप्तायाव खननै माने मैया दौबायबा नेक्स्ट सप्तायाव आरोना सफासे बेखौ जाबाय जेनेबा क्रिमि दंबा मानसिफ्रा सोरबा हाथाइ अरखे मा अरखे होनो बिदि जेबो आं मोनफेराखै हाथाइ अरखेफेराखै सानैबो थेवबाबो आं क्रिमिनि मुलिफोरखौ गेजेर दौवो आरोना गरम बोथोरावहाय ओंखायनो बेनोबो स्राव दौना होगारबाय आं ओमफ्राय दान्दिसे उनाव गासैबो रेडि जाबाय होननानै बुंजायो ओमफ्राय माजों संगोन होनोब्ला नायदो जोगोनार सैसे लाना फैनाया बेजों आरो नैबेबो गोदि मोनसे दंबावोमोन बेखौबो सोमनानै दोनदों थ' मोनथामजों मिक्स आरोना बियो बेनिफ्राय ओरै दालियाथ' आरो मा होनना बुंबावनो नांखागौ सङाबाबो बियो संबाबो बियो ओंख्रिया बेखिनियानो आरोना सुनाफोर थ' बेखौनो फटाफट थुलु खालामनानै लानोसै आं गोथावनो आरोना आरो बे थाबाथ' फुरा गोथाव जाखायो बेहाय एसे देनानै लाखाबाय सामब्राम गुफुर हाइजें आरो माथो नांबावगौ सारायाबो दुंहांहां जाबायानो ओमफ्राय बेखिनि सिम्पोल ओंख्रि संनायखौलाय मा देखायलायबावनो नङा होमबा सुनाफोर आङो भिडिअ अन खालामनानै खोनासङै संनोसै आरोना भिडिअ खालामाबा संनाय समावहाय लोगोफोरनि भिडिअ अन खालामनानै बा मुभि एक्सप्लेनेसनफोर नायनानैहाय खोनासङै आरोना आंना बांसिन खोनासंनायखासो अबेखौथ' आं नायनोनो मोना लोगोफोरनि भिडिअखौबो खिन्थु खोनासंबाय थायो आरोना बेबायदि चालु खालामसै थाव सेरनोसै माबाखौहाय दाउ बयलारखौहाय ओमफ्राय एसे एवनानैहाय जोगोनारखौ एसे एवनानैहाय मटरखौ होनोसै मोनथामजों एसे एवनोसै बेनि गेजेरावनो सामब्राम गुफुर हाइजें माबा हरनोसै संख्रि बानलु हालदै बेनिफ्राय दै होनानै गोदौहोनोसै बिदिनो संगोन सोरनाफोर सिम्पोलनो आरोना फटाफट खालामग्रोनोसै आङो
लदब एवगासिनो दं आं ओरैहाय ओमफ्राय बुट होनाय समय जाबाय आरोना दालि ओंखामा जाबायानो आंना गेजेराव एसे क्लिप लाबाय आरोना नै दै होनायाव एसे लाफैलायबाय आङो बिराद मोजां एवथाबनानै दै होबाय आरोना माबाखौ जोगोनारखौबो एसे मोजां बायदि मोनदों आङो बेजे गैया खिन्थु दा मा जायो गोदौथोंसै एबार थेलथेबनो ओमफ्राय दान्दिसे उनाव मोनबायानो होनजासै नै बिदिनो दोनसै आङो बिदिनो गोथावबो नुबाय माथो जोगोनारबो दाउबो ओमफ्राय अमाबाथ' बरिया जागौमोन ओमफ्राय दाउ गिसिजोंबो जोगोनार बिराद गोथाव जायो दे सनाफोर आं खननैसो जाखांबाय आरोना बिराद गोथाव मोनदों आं ओमफ्राय बयलारजोंफोर मा होनबावनो जाय जायो बे मिथिखासिगोन ओमफ्राय आं बिदिनो दोनसै जाबाय बरिया माने आं थिक थाक बिदाखौ लायनो आथुर जाबाय आरोना माने दिनैनि टिउसन टाइमा बिदि फिक्स टिउसन टाइम हराखै माला गगोन माला मागोन बाट आं थांनोसै आरोना गनाय टाइम जाबाय ओरैनो रेगुलार लानायनिफ्राय एसे बारबाय मैयाबो एसे बारजासिम लाखादों थ' आं दा थांनोसै ओमफ्राय गोसोआ माने अमा जानो ना दाउ जानो बिदि जादोंमोन आरोना भिडिअफोरखौबो नायफ्लांनानै मबाइलाव मालाबा नारखै जा अमा मोजां लाथाव लुथाव जानाय नुयोना एवनाय मानाय बेफोरखौ नुनानै सानबायमोन आंबो अमाखौनो जाफैनोसै नामा उनाव अमासिम थांबाबाय नांला दे होननानै बयलारखौनो लाबोनानै जाफैबाय आरो गोसोआथ' मोनसे लुगैबावनो दंबावोसो दा बुंसै बेखौ मालाबा जाफ्रांबायोबा नोंथांमोनजों शेयार खालामनाय जासिगोन आरोना एकदम दासान्दि जायखौ नायो भिडिअआ बिनि फिडआसो फैबाय थायोना बुंसै आरो थ' सोनाफोर आं दा ब्लग्सखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना ब्लग्सआ आंना दिनैबो दिनैनिसे जालायबाय बेखिनिखौनो शेयार खालामबाय आङो मोजाङै दङ बास फिसालानि एग्जामनि थाखाय एसे बांसिन ब्लगफोरखौ माने मबाइलाव बारा गोसो होआ जाथ'दों थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय